बै फरायसालियाव जुदि जिर' टिचारब्ला माबोरै ट्रेन्सफार हरनो हाखो थानांगौमोन डाइरेक्टर साराव थानांगौमोन आरो बिटिसिनि जाय इडुकेसन सेक्रेटारि बिथाङाबो नलेजाव थानांगौमोन मोनबाय एनआइअसफोरनिफ्राय खुनु मोनसे हाइ कर्ट सुप्रिम कर्टआव केस दंब्लाबो अब्ला बे फरायसालिखौ सोर नायसंगोन दा फाब नांगोन हागौ भाई जय बर' हारिनि आङो बे भिडिअखौ बिराद दुखु नानै बानायदों दे बाथ्राया जाहैबाय मा जोङो दाखालि सप्ता खनसे सिगां जों बर'नि माखासे दैदेनगिरिफोरखौ जोङो सारमोनखौ जों लोगो हमदोंमोन माखासे गोनां खामानिफोरखौ लानानै जों दैदेनगिरि सारमोनखौ जों लोगो हमदोंमोन लोगो हमनानै जों बिथांमोनजों जों डिसकासन खालामबाय सावरायबाय रायलायनो मोनबाय गोबां दैदेनगिरिफ्रा जोंखौ गुरुत्व होदों आरो खायसे दैदेनगिरिफ्रा जोंखौ रेसपेक्ट होआखै एबा जोंखौ गुरुत्व होआखै गावनिल' गोबां काहानि खिथालांबाय थादों खिन्थु जों मा बुंनो नागिरदों बे बाथ्राखौ बिथांमोनहा फंसेबो खोनासङाखै बिराद दुखुनांथाव बाथ्राया ओरै गोबां काहानिफोर जायफोर सुबुंफोरखौ जों दा फोथायनानै जोङो माखासे जेंनाफोरखौ जोङो जेनेबा डिसकासन खालामनो थाखाय जों लादोंमोन जोंनि मोनसे टिमा जोङो मोनसे खामानिफोरखौ लानानै जोङो गोबां दैदेनगिरिफोरखौ जोङो लोगो हमदोंमोन बेजों लोगोसेयैनो माखासे रिकुवेस्ट खालामनायलाय माखासे दानि जेनाखि एलपि एन्ड इउपिनि जेनाखि टेटनि रिजाल्ट बेखौबो खावलायदेरनायलाय जोङो बे बाथ्राफोरखौ जोङो लानानैबो जों माखासे जों दैदेनगिरिफोरजों जों रायलायदेरफादों जों बेखौ सोफादेरदों जे एलपि एन्ड इउपिनि रिजाल्टखौ दासिमबो होनाय जायाखै सारमोननियाव माबायदि मेसेज फैदों जों सोंदों बिथांमोननिफ्राय आरो बिथांमोना बुंदों कि जे दा इएम सारा जे बाथ्राखौ बुंबाय थादों बे बाथ्राखौ बिथांमोना फोरमायनानै होदों आरो जों फोरमायदों कि डाइरेक्टर सारनि बुंनायजों इएम सारनि बुंनायजों मिलायाखै होननानै गोबां दैदेनगिरिफोरजों डिसकासन खालामनानै जों बे बाथ्राखौ बै सुबुंफ्रा जोंनो फोरमायनायलाय जों बे बाथ्राफोरखौनो जोङो दिनै बे सारमोननो जों खिन्थानानै होदों आरोखि दा बिनि गेजेराव जों मोनसे बिराद दुखुनांथाव बाथ्राखौ जों खोनानो मोनबाय क'क्राझार जिल्लायावहाय जे फोरोंगिरिफ्रा माने लाथिख' जानो थांगासिनो दङ क'क्राझार जिल्लायाव फोरोंगिरिफ्रा लाथिख' जानो थांगासिनो दं माबोरै लाथिख' जानो थांगासिनो दं होनना बुङोब्ला दिनै जों मोनथिनो मोनबाय बै दैदेनगिरि सारमोनखौ जों लोगो हमनायनि दारै जों मिथिनो मोनबाय जे गोबां फोरोंगिरिफ्रा उदालगुरिनिफ्राय बाक्सानिफ्राय जोंनि क'क्राझाराव दंफैयोमोन बै समाव बिथांमोना टेट पास जानानै दिनै साख्रिफोरखौ मोना नङा जोंनि बे क'क्राझार जिल्लायाव मोनफैबाय क'क्राझार जिल्लायाव बाङाय एबा खम फोरोंगिरिफ्रा एबा केन्डिडेटफ्रा पास जानायलाय जों गोबां केन्डिडेटफ्रानो बाक्सा आरो उदालगुरिनिफ्राय पास जानायलाय बिथांमोना जोंनि क'क्राझाराव मोनफैबाय मावफैबायबो मावबायबो नाथाय बिथांमोनाबो गोबां माखासे न'खरनि जेंना जेथो थानायखाय बिथांमोना दिनै बै माखासे जेंना जेथोफोरखौ लानानै बिथांमोना दिनै ट्रेन्सफार लानानै थांबाय होननानै बुंदों आरो दा बबेबा फरायसालियाव मास्टारफ्रा जिर' मास्टारफोर जाबाय आरो बहाबा सानैयाव अबेबा सासेल' फोरोंगिरि थालांबाय आरो अबेबा माने पस्टखौबो सिनाय लांफाबाय होननानै जोंनो बै दैदेनगिरि सारमोना जों रायलायदों आरोखि दा बेखौ खोनानायखाय आं बिराद गोसोआव दुखु मोनदों आरो गाबखांदों अब्ला बे माने बिटिसिआव इडुकेसन सिस्टेमखौ बोरै सोलिनो नागिरदों अब्ला जुदि जोङो सोलोंथाइखौनो जुदि बांसिन जों प्रायरिटि होयोब्ला अब्ला बे सोलोंथाइनि गेजेरावहाय उन्दै गथ'फोरखौ जाय शिक्षा होगोन जाय फोरोंगोन बा बै फरायसालियाव जाय गथ'फ्रा हाबगासिनो दं बा बे जुदि फरायसालियाव जुदि जिर' मास्टारफोर थायोब्ला अब्ला बै गथ' गथायखौ सोर फोरोंगोन दा आरो जुदि बे माने फरायसालियाव जुदि जिर' टिचार होननानै जुदि मोनथिखादोंब्ला बै जिर' टिचारावबो बा सासेल' फोरोंगिरिमोन आरो बे फोरोंगिरियाबो दिनै माखासे उसुबिदानि थाखाय ट्रेन्सफार लानो थांबाय अब्ला जुदि बाहाय जुदि टिचार एडजास्ट खालामनो हायाखैब्ला माबोरै ट्रेन्सफार हरनो हाखो बिराद मोनसे कुइसन सिखारदों आरोखि अब्ला बै गथ'फोरनि भबिसतआ मा जागोन बे उन्दै गथ'फोरखौ जे फोरोंनांगौमोन बिथांमोन लामा नुयैखौ लामा नुहोनांगौमोन अब्ला बिथांनि भबिसतआ मा जागोन आरो बेखौ नुखासेयावबो हमनानै लादो दिनै बिटिसिआव मारै जायो बे ट्रेन्सफार होनना बुङोबा जों मिथियो जोंनि मोनथिनायाव बबेबा मा होनना बुङो बै डाइरेक्टरनिसिम थांगोन आरो बाहाय इडुकेसननि सेक्रेटारि थागोन स' बिथांमोनाथ' नलेजाव थानांगौमोन आरो बिथांमोना बिअ'जों जगाजग थानांगौमोन थारैनो बै स्कुलाव बिदि ट्रेन्सफार लानो नागिरदों बे स्कुलाव मास्टार दंना गैला दा आरो जुदि मास्टार जुदि गैखालाबा माब्रैहाय बेखौ ट्रेन्सफार हरनो हाखो मोनसे बिराद गिदिर कुइसन सिखारदों आरो अब्ला क'क्राझार जिल्लायावहाय थानाय बैफोर फरायसालिफोराव जायफोर फरायसालिफोरनि बाथ्राखौ जेनेबा गेदेरमा सारमोनहा जोंनि सिगाङाव फोरमायनानै होदों जों डिसकासन खालामदों जों माखासे बाथ्रा लानानै थांनायावहाय दा अब्ला माबा जागोन बै स्कुलफ्रा
बै स्कुलाव एबा बै गामिनि गथ' गथायफोरनि फिउचारा मा जागोन अब्ला इभेन दासिमबो आरो नै बिथांमोनखौ ट्रेन्सफार हरा नङा हरबाय मोजांनि बाथ्रा हरबाय दे खिन्थु हरनायनि बेलायावथ' नायनांगौमोन ना जे बे स्कुलाव जुदि मास्टारफोर राव गैखालाबा माबोरै हरनो हागोन सासेल' सिंगल टिचारखौथ' हरनो हायाना सिंगल टिचारमोनब्ला आरो बाहाय जुदि एडजास्ट खालामथाव जुदि दस्रानि जुदि माने लाबोनो हाथावथाव जुदि फोरोंगिरिफोर गैयाबा माबोरै हरनो हाखो बिराद मोनसे कुइसन सिखारदों आं बिराद दुखु मोनदों गोसोआव मानोना बिनि रेसपन्सिबिलिटिया थानांगौमोन दायित्वआव थानांगौमोन आरो बिटिसिनि जाय इडुकेसन सेक्रेटारि बिथाङाबो नलेजाव थानांगौमोन नंगौना नङा दे नोंथांमोना बुंदो रायजो जादों नोंथांमोन मानोना इडुकेसनखौनो जुदि बिटिसिआव एबा अल अभार वार्ल्डआवनो जुदि फार्स्ट प्रायरिटि होनानै होयोब्ला बै गथ'फोरनि भबिसतखौ साननानै बिथांमोनाथ' एसेबाबो साननांगौमोनथ' आरो दिनै बिटिसिआव मोनसे टेट क्वालिफाइड जानाय बै केन्डिडेट्सफोरनि माखासे डकुमेन्टस भेरिफिकेसनाबो जाखांजोबखाबाय माबा जाखांनानै दासिमबो बिनि रिजाल्टखौनो होनो हायाखै दाबो अब्ला माब्ला होगोन अब्ला बै स्कुलनि कन्डिसनफ्रा मा जागोन आरो बै मास्टारफ्रा बै स्कुलफोरा मा थैनोसै ना आरो गुबुन अबा मोनसे खाथिनि फरायसालिजों एमारगेसन खालामसै बेथ' पलिसिया बिदिसो थांबाय बियो दा आङो गेदेमा सारमोननिफ्राय माने मिथिनो मोननानै बिराद दुखु मोनदों आरो आं खावलायगोन जाय गेदेरमा सारमोनखौ जों लोगो हमदोंमोन जों डिसकासन खालामदोंमोन जे नोंथांमोनाबो बेखौ थाबैनो बिटिसिनि हाग्रामा सारजों सिगां रायलायनानै आरो इडुकेसन सेक्रेटारिजों रायलायनानै डाइरेक्टर सारजों रायलायनानै माब्रैबा बेखौ समाधान खालामनो हायो जेंनाखौ बिनि पलिसिटिखौ लायो आरो नोंथांमोनानो जुदि जोंनि बर'नि माखासे फोथायजाथाव संगठननि नोंथांमोना दैदेनगिरि जाबायब्ला स' नोंथांमोना इनिसियेटिभ लाथारनांगोन आरो लानानै एप्रच खालामनांगोन खावलायनांगोन बुंनांगोन मानोना बै फरायसालियाव बै माने गथ'फोरनि भबिसतनि खोथा दं आरो जुदि हायोब्ला बिटिसिआ जुदि इभेन दासिमबो जुदि माने मा होननानै बुंदों फोरोंगिरिफोरखौ दासिमबो जायफोर टेट पास जाखाबाय डकुमेन्टस भेरिफिकेसन अलरेडि जोब्बाय बेसेबां माखासे प्रसेस दंमोन बे गासिबो जोबजोब्बाय नाथाय रिजाल्टल' होनो हायाखै दा बेखौ जुदि इमिडियेट जुदि होनानै होयोब्ला मा जायो खारन दिनै गोबां माबाफ्रा बुंगासिनो दङ बावहाय जोङो रेगुलारफोरनि बाथ्रा दिनै रेगुलारफोरजों एनआइएसफोरजों मोनसे क्लेसिं जानो नागिरनाय पलिसि जागासिनो दङ नाथाय दिनै जों मिथिनो मोनबाय एनआइएसफोरनिफ्राय खुनु मोनसे हाइकर्ट सुप्रिम कर्टआव केस दंब्लाबो दानि जेनेखि माने रानिं सोलिबाय थानाय जेनेखि बिटिसिआव एपइन्टमेन्ट होनो थांबाय थानाय बे प्रसेसजों खुनु मोनसे लोब्बा गैया आरो बाहाय खुनु मोनसे स्टे अर्डार गैया होननाय बे बाथ्राखौ एनआइएसफोरनि केन्डिडेटफ्राबो दिनै फोरमायनानै होबाय अब्ला मानो बिटिसि सरकारा होनो हायाखै बिनि आन्दोआव माबा दङ नामा बिराद गिदिर मोनसे कुइसन सिखारबाय दा बेनिफ्राय आं मोनसे रिकुवेस्ट खालामलायदों आङो जोंनि बिटिसिनि एबा जोंनि बिटिसि हालामनि दैदेनगिरि सारखौ आं खावलायगोन आं बाय खुनु मोनसे संगठननि नाम लाया दिनै जोंनि बर'नि रावखौ जों रैखाथि होनोब्ला एबा बै जायफोर फरायसालिनिफ्राय फोरोंगिरि सारमोना गावसिनि ओनसोलाव ट्रेन्सफार लानानै थांबाय बै स्कुलाव जुदि दिनै माने मास्टारफ्रा जुदि गैलाबा जेराव सानै दंमोन बाहाय सासेल'सै जेराव साथाम दंमोन बाव सासेल'सै बा बहाबा जिर'बो जाथायबाय होननानैबो फोरमायदों अब्ला बे फरायसालिखौ सोर नायसनगोन दा माबोरै सोलिगोन जुदि बे बाथ्राया जुदि सैथोब्ला आरो जुदि बाथ्राया जुदि सैथो नङाब्ला बै गेदेरमा सारमोना जोंनि सिगाङाव मानो रायलायनो मानो जोंनि सिगाङाव नलेजाव होनाय नङामोन ना गोबां साननो गोनां जाबाय ओंखायनो आं खावलायदों इमिडियेट बिनि सायावहाय जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफाद बिथांमोना थाबैनो बिनि सायाव इनिसियेटिभ लायो नोजोर होयो थारैनो जाथाय थासारिया बोरै जामारदों आरो बिथांमोना माबोरै मानि खेथ्रआवहाय दिनै ट्रेन्सफार लानो थांनो मोनखो बेफोरनि सायावहाय डिसकासन खालामनानै जेंनाखौ माबोरैबा सल्युसन खालामनो हायो जेन' गाराया जाब्ला जेब्ला बे गारायखौ फाहामनायनिथ' मुलि नागिरनांगोनथ' गारायखौ जुदि फाहामनायनि जुदि मुलि नागिराब्ला बे गारायाथ' बारायबाय थागोनथ' दा गतिके बेनि सायाव थाबैनो इमिडियेट सल्युसन खालामो आरो बिनि सायावहाय जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे बनस'आनो जा बिएसइउआनो जा बर' साहित्य सभा जा नोंथांमोनानो दिनै बिनि सायाव माने इनिसियेटिभ लानानै खामानिफोरखौ मावनानै थाबैनो बिनि जेंनाखौ सुस्रांनायनि लामाखौ लायो बेखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खावलायबाय नङाबा बिथांमोननि बे उन्दैफोरनि भबिसतआ खोमसि जागोन आरो बेवहाय आं बुंगोनसो पाप नांगोन हागौहाय जायफोर मेगन नुनानैबो नुयैबायदि खामानि मावदों जायफोर दिनै मेगन थासेयावबो दिनै मास्टारफोर गैयैयावबो दिनै बिथांमोननो दिनै एनअसि हरनानै बिसोरखौ ट्रेन्सफार हरबाय बेहाय नोङो दायित्व सारनि खोथा बिथांमोना मिन्थिनांगौमोन इडुकेसन सेक्रेटारिया मिन्थिनांगौमोन आरो बेनि सायाव बै
उन्दै उन्दै माने फिसाफोरनि फंबाय बिनानावफोरनि इन फिउचारनि माने बिसोरखौ खोमसि खालामना गालांनाय जाबाय थ' बिनि फाब नांनो हागौ आं दिनै स्पस्ट' बुंबाय मानोना जों मोनथिदों एबा गोबां दैदेनगिरिफोरा रायलायगासिनो दङ जे माखासे बिटिसिआव फैसानि खेला माने खेला सोलियो होननानै एनअसिबाबो फैसानि खेला सोलियो माबा मोनसे ट्रेन्सफारनिबाबो फैसानि खेला सोलियो होननानै दिनै दैदेनगिरिफ्रा सावरायगासिनो माबे बाथ्रा सैथो माबे बाथ्रा थारमान नामा आरो जुदि थार नंमाराब्ला जेनुइनलि बुस्थुआ जामारोब्ला अब्ला माबोरै बेफोर सोलिनो मोन्दों स' बेनि सायावहाय मोजाङै डिसकासन खालामलायनानै जेंनाफ्रा सुस्रांजायो आं बेखौसो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खावलायदों जुदि मानोना बै सारमोना जोंनि सिगाङाव बुंनाय नङामोन बेफोर बाथ्राखौ जोंनो खिथानाय नङामोन बेफोरबायदि गोबां माने फोरोंगिरिफ्रा दिनै बाक्सानिफ्राय उदालगुरिनिफ्राय मोननाय फोरोंगिरिफ्रा ट्रेन्सफार लायै थांजोब्बाय दिनै क'क्राझाराव गोबां फरायसालिफोर दिनै लांदां जाबाय फोरोंगिरिनि बे बाथ्राखौ दिनै फोरमायनानै होनायखौ आं गोसोआव गाबखांनाय मोन्दों दुखु मोन्दों ओंखायनो बे आयदानि सायाव थाबैनो सलुसननि लामाखौ लायो बेखौसो आङो गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनानै खावलायबाय